मैयाबो मुसलपुराव जिखिनि रायजो राजाया एकदम लोब लोब फैदों। दिनैनि जिखिनि मोनसे समस्ति हिसाबै बेवहाय गैयाबाबो 15निफ्राय 18 हाजार बेगारिं दं। दा 15ब्ला न'खरसेयाव 3 दङ, आं 3 लाला 2 30 हाजार मोनबाय। मोनसे काउन्सिलाव देरहानो थाखाय 20 हाजारानो हाइस्ट, गतिके 15 हाजार मार्जिन लानानै मानगोनां खाम्फा बरगयारि बिथाङा चिरां दुवार्सआव देग्लाय देरहागोन। मोननैयावबो मानाव गेदेर खाम्फा बरगयारिया देरहागोन। बिनि ओंथियानो मोननैबो समस्तियाव हाग्रामा बिथाङा जेनगोन। बिपिएफ सरकार जायोब्ला नोंथांखौ माने हारिमु आफादनि आफादगिरि खालामगोन। बेनि बुंनायनि जेबो ओंथि गैया। बे दा इरिलिभेन्ट मानसि जाबाय। फुङाव मोनसे बुङो, सानसेयाव मोनसे बुङो, मा मा साननानै मोनायाव मोनसे बुङो। बेखौ आंहा फिननाय होनांगौ होननानै आं साना। Thank you.